गोसोखौ जाय आयदाया हमथानानै दोनो बेनो मा होनो शून्य जायो थारमाने शून्य मोनो पाप खाटा थाङो लोगोसे गोसोआ ओरैबायदि गोरा जायो सोलेरा ओरैबायदि गोरा जायो नोंथांमोना रावबो सोलोंनो हमदांनो हागोन गोसोआव जोबोद बोलो फैयो देहायाव जोबोद बोलो फैयो थारमाने गावनि सायाव फोथायनाय फैयो इसोरखौ जुदि सिबियोब्ला डक्टर निर्मल प्रभा बरदलैया देवी होननाय गांसे बिजाब लिरदों बे देवी बिजाबाव लिरदों 30 थाखा आं गोसोआव गैलिया बेयाव लिरदों सानफ्रोमबो आनान गसाइ इसोरखौ जुदि आरज गाबोब्ला सानफ्रोमबो फैयो मा जायो बै नखरनि जा आंखाल बे आंखाला लासै लासै गोमालाङो लासै लासै जोबलाङो आंखाला लोगोसे माबोरै आंखाला जोबो आंखालाबोथ' मोनसे निदान नङा होमबा नखरनि जिथु आंखाल बेबो मोनसे निदान बेमार आजाराव गोलैनाया खैफोदाव गोलैनायाबो निदान नङा आंखालाबो मोनसे निदान बे आंखाला जोबलाङो बोरै जोबलाङो इसोरनि सेराव आरज गाबनाय लोगो लोगो जोंनि हान्थु खेरायनाय लोगो लोगो बे खोथाखौ आङो आरज गाबनायनि सायाव बुंबाय थादों आरो बेखौ खालामनानै नोंथांमोनाबो लाब मोनदों जे हान्थु खेरायनाय लोगो लोगो आथिंनिफ्राय खर'सिम थांनानै थैया खारस्रांनानै बे खर'आव कौटि कौटि रोदा दङ हाजार हाजार रोदा दं जोंनि खर'आव थै रोदा दङ बे थैया माने बुंसारहोयो खर'आव हान्थु खेरायनाय लोगो लोगो अल बडिनिफ्राय थांनानै थैया खर'आव हाबहैनाय लोगो लोगो जोंनि जा गियाननि रोदा बे रोदाखौ सांग्रां खालामजोबो उन्दुनानै होयो जोंनि बांसिन रोदायानो उन्दुनानै खिन्थु जायफोरा हान्थु खेरायनानै खुलुमो बिथांमोननि थैया खारस्रांहैनानै मा जायो खर'नि गियाननि रोदाफोरखौ फोजाहैयो जायनि जाहोनाव इसोर सिबिबाय थाग्रा सासे सुबुंनि गियाना गुवार जायो गियान फैबाय थायो मा मावगोन मा मागोन थिग बिदिनो जोंनि जा रोदा बेयो सांग्रां जानायनि थाखाय सानफ्रोमबो थैया मोजाङै खारसारबाय थानायनि थाखाय बेरामनिफ्रायबो बारग'नो हायो बेखौ जायफ्रा फोथाया बे मोनदाङा जायफ्रा फोथायो बिसोर मोनदाङो मानसिनि जिउआव सोरबा खर' सानाय उदै सानाय जि माने हमथानाय मदद माने गोसोखौ जाय आयदाया हमथानानै दोनो बेनो आरज गाबनाय लोगो लोगो मा जादों नोंथांमोननि गोसोआ दिदोम जादों बेनिफ्राय सिन्थाया नोंथांमोनाव फैयाखै गोसोआ दिदोम जादों नालाय सोलेराबो दिदोम जानानै थादों बे बेमारनिफ्राय बारग'नो हानायनि साबसिन लामा बेयो दुखुनि दाननिफ्राय बारग'नो हानाय साबसिन लामा आरो बेखिनियावनो मोनसे खोथा आं बुंनो नागिरदों गोथारथि होननाय लोगो लोगो जे न'नि बिथाया साखोन सिखोनबासो बै नखरनि सुबुंफोरनि देहा मोदोमा थिगै थायो हायोना बाथौखौल' सिल लिरनानै न'नि सोरगिदिं जुदि जों ना लाबोनाय प्लास्टिक बेदर लाबोनाय प्लास्टिक मैगं थाइगं लाबोनाय प्लास्टिक सोरगिदिं जेथिं मोननैखौनो सारला जोबना दोनदों बिदिबो मोनसे मैगं बिगुरखौ ओइ जेरावनो ओंखाम खालायदों जेरावनो हासुनाय खिनायावबो जेरावनो मेरावनो बिदि जायोब्ला न'खरनि जिथु थासारि लेथ्रा जागोन ना जाया न'खरनि थासारिया लेथ्रा जायो थिग बेबायदिनो धोरोमाव थानाय मानसिफोराबो जुदि गोथारै जुदि साननो नागिराबा आमफ्राय बाथौ दुमनाय बाथौ दुमखांनायनि उनावनो जौयै बेदरै मारि गैला बेखौ नोंथांमोना खालामथारनाङा मानो खालामथारनाङा नोंथांमोननि बिथिङाव मोनसे स्टाम बुंनाय दङ दौरिफोरनाव दंना गैया ओमफ्राय दौरिलाय दा बे बिथोनखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय दा बे जोंनि बरपेटा बाक्सा जिल्लानि लेङाइ नेहाथारि आरो लोगोसे जोंनि बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि बसुमतारी बिथांखौ बिथोन होनो खावलायनाय जाबाय बयबो साग्रिद जा आथिं फोलांजाब आथिं फेनस्रा आथिं फांजाब आथिं फेनस्रा आथिं फांजाब
Iberako kurumda berbumanho. गोजोनथाव खौरां जोंनि दिनैनि बे मेलखौ सामलायनाय जोंनि आरो आफादगिरि नेहाथारि आखान्थि आफादगिरि आरो ओनसोलनि नेहाथारि नेहाथारि हारि आफादगिरि बिथांमोन माइनाव आरो लाइमोन हान्जानि बिबानगिरि नोंथांमोन माइनाव थान्दै लाइमोन थान्दै गागि थान्दै नोंथांमोन जिल्ला गौथुम बिबानगिरिफोर जोंहा गोजोनथाव खौरां नै जोंहा आलासि सासे सफैनो हादों बिथाङा आथुरनो जों बे गेवलां मिटिंसिम थानो हालिया बिदायबो लानो बिथाङा नागिरदों बेनिखायनो बेहायनो बिथांखौ बान्दाय आफादनिफ्राय सिनायथि होनो नागिरदों जे बिथाङा जोंनि बे सिगांनि NDFB नि बिथाङा बारग' मावथि बिबानगिरि आरो लोगोसे बिथाङा बै NDFB आफादनि जि सुक्ति खालामदोंमोन बिटिआर सुक्ति बेखौ बिथाङा गोरबोजों आजावना लानो हायाखैमोन बिथाङा गोजोननो हायाखै गोजोननो हायैनि थाखाय बिथाङा NLFB मुंनि गौथुम मोनसे बिथाङा दाब्रबनानै दैदेनगिरि जादोंमोन बिथाङानो चिफ बे NLFB नि बिथाङा दा बाहेरायाव दङ बिथांनि हान्जाया आरो बिथाङा जोंनि बे बान्दाय आफादनो बिथाङा 20,000 अनसुंथाइ हेफाजाब होदों बेनिखायनो बिथांखौ जोंनि गौथुम आरो बान्दाय आफादनिफ्राय थोजासे साबायखर बावनायजों लोगोसे बिथांनि मुङानो जाबाय M बाथा बिथांखौ बयबो मिथिगौ जे लेखाफोरजों मेडियायाव नोंथांमोना नुनो मोन्दों खोनानो मोन्दों जे M बाथा दिनै नोंथांमोना मेगनजोंनो मोगथाङाव नुबाय जे देनां लोगो मोनलायबा जोंहा सावरायलायनो हागोन बयबो लोगो मोनलायगोन आरो नोंथांमोना बिथांमोननि जोंनि हेफाजाब मोननानै जोङो गोजोननाय मोनदों बेनिखायनो M बाथा बिथांखौ आंबो बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो आर'नाइ गांसेजों जोंनि बान्दाय आफादनिफ्राय मान बावनो खावलायबाय।
महागिदिर दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि ब्रह्म बिथान बे गौथुमनिनो बोसोनगिरि महागिदिर बरगयारि बिथान नेहाथारि सरकारि बिथान जिल्ला कमिटि आरो आंचलिक कमिटि बाथौ गौथुमनि महागिदिर बिबानगिरि नोंथांमोन माइनाव आफादनि सेन्ट्रेल कमिटि जिल्ला कमिटि आरो आंचलिक कमिटिनि बिबानगिरि नोंथांमोन बे ओनसोलनि आइ आफा बिदा फंबाय सिंगाथाव रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि खुलुमनायखौ बावग्रोबाय खुलुमबाय नोंथांमोना गोबां नेनो गोनां जाबाय बिनि थाखाय निमाहा बिग्रोदों जोंहा दिनै 10 बाजाराव गुवाहाटीयाव MLA फोरनि मोनसे सावरायनाय दङ बे सावरायनाया 10 थिग मथे जानायनिथ' एसे सिगाङाव सफैदोंमोन खिन्थु लेट जाबाय प्राय 12टासोसो सावरायनाय जादों बेनिफ्राय आं 1:20 ओंखारबोनाय जादों प्राय 2 घन्टा 15 मिनिटसो मोनफैबाय खारबोनायखाय हयथ' आं टाइमलि सफैनायबा नोंथांमोना दाहालागै बे सावरायनायखौ फोजोबनानै न'आव थांनो हासिगौमोन बेखिनि नेनो गोनां जानायखाय नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिदों जेयानो जाथों दिनै गोजोननाय मोन्दों गोबां बोसोरनि उनाव आरोबाव नोंथांमोननि बे राजखामाल गामियाव सफैफिनबाय सरकारि बिथाङा खिन्थु बुंलांबाय जे बे ओनसोलाव गोबां बोसोर सिगाङावनो बेरायदोंमोन जि समाव जों खुला खुलि ओंखारनो हायामोन थाखुमानो खामानि मावदों बे समावनो नोंथांमोननि बे ओनसोलाव साइकेलजों बहुतबार गिदिंफैदों जायगाया बारा परिबर्तन जायाखै बारा डेभेलप जायाखै जि बे दानिफ्राय अन्ततः 20-25 बोसोर सिगाङाव जिबायदि बेखिनि एसे दं दिनै फैनायाव जथेस्थ' गोबाव सम लानाय बायदि मोनबाय खिथाबनिफ्राय बेहालागै बै समाव साइकेलजों खारबोनो थाबनो मोनहैयोमोन दिनै खिन्थु गारिजोंसो एसे लेटसिन जाबाय बेनिखायनो सरकारि बिथांनि बुंदों जे लामाया गोलावसिन जाबाय नामा सिगांनिफ्राय जों ओनसोल हिसाबै जिखिनि दावगानांगौ जिखिनि जों लामा सामा बानायना लानांगौमोन जोंनि स्कुल बायदिसिनाखौ फोसाबना लानांगौमोन जोंनि गामिफ्राव बेबायदि जौगानांगोन दासिमहालागै जौगानो हायाखै बेनिखायनो जौगानो गोनां दं आथिखालनि जि बिटिआर सरकार बे सरकारा बे गामि ओनसोलखौ बोरैहाय जौगाहोनो हागोन बेफोरनि बाथ्रा लानो गोबां खामानि मावगासिनो दं थांनाय बोसोरसे जाबाय जों सरकार सालायनाया बे बोसोरसे सरकार सालायनायाव जों गामिनि जेसेबां जेंना दं जेसेबां आंखाल दं बेखौ सुफुंनो फोजोबनो हायाखै सुफुंजोबनो हायाखै मानोना जोंनि सरकारनि जे फान्ड जि पुँजी बियो थोजासे नङा जिखिनि दं बेजों जों जिसे हागौ ओनसोलफोरनि जेंनाखौ बोस्रांनो नाजादों बोसोरसेयाव जों खामानि मावनो नाजादों जिखिनि फान्ड बेखौ फुरा बाहायनानै मावबाय जोंनि आखायाव दासिमबो बोसोरब्रै सम दंबावो आरो बे बोसोरब्रै समाव जों जेसेबां हायो जोंनि गोग्लैसोनानै थानाय गामि ओनसोलनि लामा सामा बानायनो दलं बायनायफोरखौ फोसाबनो दै लोंनायनि बेबस्था खालामना होनो दुब्लिफ्राव दै सारनायनि बेबस्था खालामना होनो इलेक्ट्रिसिटिनि बेबस्था खालामना होनो आरो लोगोसे गामि गामिफ्राव देहा फाहामसालिनि बेबस्था खालामना होनाय बे गासैबो खामानिफोरखौ जों फारियै मावलांगोन बोसोरसेयाव जों जिखिनि मावदों बे थोजासे जायाखै आरो बोसोरसे गासैबो जेंनाखौ खनसेनो फोजोबस्रांनाय मावफुंजोबनो हानायबो सम्भब नङा सरकारबाबो बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जों एसे धैर्य हमना नेलायो जों थांनाय 17 बोसोराव
जोंनि सरकारनि सिगांनि जिथु सरकार सोरबा 17 बोसोराव जिखिनि खामानि मावनांगौ बिथांमोना मावनो हायाखै आरो गोबां जेंना बिथांमोना मावालाफानो दोनबाय एसे एनै मावदों एखदम मावथाराखै होनना बुंनो थाङाखैबो जिखिनि मावनांगौ बेखिनिखौ बिथांमोना मावजोबनो हायाखै आरो बेनिफ्राय जों दा सरकार दानाय लोगो लोगो गासैबो जेंनाखौ फोसाबनो आखायाव हाबाफारि लादों आसा खालामदों फैगौ बोसोरफोरनि गेजेराव गासैबो खामानिखौ मावफुंनो हागोन बे जाबाय दिनै जोंनि सरकारनि जि थांखि बेखौ जों बेखौनो लुबैयो जे गामिफ्राव साफ्रोमबो न'खरा जाहाथे मोनजायालासे थानाङा बेबायदि मोनसे बेबस्था जों लाबोनो लुबैदों जोंनि गामि ओनसोलफोर रावबो जाहाथे लिरनो फरायनो रोङै जानानै थाया जों बेबायदि खामानि मावनायनि बेबस्थाखौ सिन्था खालामदों जोंनि गामिफ्राव जाहाथे रावबो सासेबो बेमार आजार जायो चिकित्सा खालामनो बेबस्था मोनालासे थाया बेबायदि बेबस्था जों खालामनो ओंखारदों जोंनि गामिफ्राव जाहाथे रावबो दै लोंनायनि सुबिदानिफ्राय गोजान जानो थानो गोनां जाया बेखिनि बाथ्राखौ जों सिन्था खालामनो खामानि मावनो ओंखारदों दिनै भारत सरकारजों लोगोसे असम सरकार लोगोसे जोंनि बिटिआर सरकारा बे गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय बिभिन्न आसनि बिभिन्न स्किम लादों आरो बे गासैबो स्किमफोरखौ बे आसनिफोरखौ जों इमप्लिमेन्ट खालामजोबनो हायोबा आं आसा खालामदों जे फैगौ बोसोरनि समाव जों